गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव जौगानायनि आगान सुरनाय आरो रायजोनि जौगानाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिखौ दतमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो गंथाम एम्बुलेन्स, बेजों लोगोसे गासै मोन 134 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो पावार टिलार ट्रेक्टर आरो दै सारग्रा मेसिन, थाव फेरेदग्रा मेसिन, माइ मारा होग्रा मेसिन, आबादाव मुलि सारग्रा मेसिन, हाग्रा दानग्रा मेसिन आरो आथा गुन्दै खालामग्रा मेसिनफोरखौ राननानै होदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, इएम उखिल मोसाहारि, इएम अरुप कुमार दे आरो इएम रेवरेवा नार्जिहारि बिथांमोना बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' राव रायज्लायनो रोङै ओनसोलफोराव बर' राव सोलोंसालि मिरु बेखेवनो थांखि लादों। बर' हारिनि राव, थुनलाइ, हारिमु बायदि बायदि बिथिङाव जौगानाय लाबोनो थाखाय गोबां खामानि मावगासिनो। थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' राव रायज्लायनो रोङै ओनसोलफोराव बर' राव सोलोंसालि मिरु खालामनो थांखि लादों। गासै गं 11 जिल्लाफोराव गं 16 सोलोंथाइ मिरु बेखेवनो थांखि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि बायदियैनो गुवाहाटीनि बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलियाव एबसुआ फोरोंगिरि सायख' आनजादखौ लादों। मख'नो गोनांदि बे फोरोंगिरि सायख' आनजाद हाबाफारिनि गेजेरजों गासै गं 16 सोलोंथाइ मिरुनि फोरोंगिरिफोरखौ सायख'नाय जायो। खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ दिनै एबा 6 मार्चनिफ्राय 8 मार्चसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों खुंफुंनो साखाफारा जादों। खैराबारियाव 1972 मायथाइयाव गिबियै बिबार बाथौखौ गायसननाय जादोंमोन। बेजों लोब्बा लाखिनानै फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाब बाथौ गौथुमा सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बिटिसि नेहाथारिख'नि स्टेन'ग्राफार ग्रेड 3 आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि रिटेन टेस्टनि रिजाल्टखौ फोसावबाय। थांनाय 2023 मायथाइनि 31 मार्च खालाराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्टआव लांदां जानानै थानाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मासिनि थाखाय फोसावथाइ होदोंमोन। बे मासिखौ सुफुंनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनो दायथ' होनाय जादोंमोन। बेबादिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया थांनाय 10 दिसेम्बर 2023 मायथाइयाव मोनसे रिटेन इन्टारभिउ खुंदोंमोन। बे रिटेन इन्टारभिउनि रिजाल्टखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव हरबाय आरो बे रिजाल्ट बायदियैनो गासै सा 48 बिजाथिफोरखौ स्टेन'ग्राफारनि थाखाय सर्टलिस्ट खालामनानै पार्सनेल इन्टारभिउ आरो कम्पिउटार टेस्टनि थाखाय लिंहरनाय जागोन आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टनि थाखाय गासै 87 सा बिजाथिफोरखौ पार्सनेल इन्टारभिउ आरो कम्पिउटार इफिसियेन्सि टेस्टनि थाखाय लिंहरदों। गासै बिजाथिफोरनि रिजाल्टखौ www.bodoland.gov.in पर्टेलाव थांनानै नायनो हागोन होननानै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बैफोर गोनां बाथ्राफोरखौ फोसावना होदों। बेजों लोगोसेनो पार्सनेल इन्टारभिउखौ फैगौ 11 मार्चआव खुंनो साखाफारा जादों आरो गासैबो गाहामैनो जाजोबोब्ला बिसायख'थिनि सिगां एबा 13 मार्चसिमहालागै एपइन्टमेन्ट लेटारखौ हरनाय जागोन होननानैबो मिथिहोबावदों। बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय सरकारा पस्ट अफिसनि गेजेरजों मोनसे अनसुंथाइ लाबोदों। बैसो जानाय सुबुंफोरा पस्ट अफिसनि अनसुंथाइनि गेजेरजों 20,000 रां मोननो हागोन। पस्ट अफिसनि SCSS बिथांखिनि गेजेरजों दानफ्रोमबो रांखौ मोनगोन। जुदि नोंथाङा SCSS बिथांखिखौ खुलियो अब्ला बोसोराव 8% सिम सुद मोनगोन आरो बेंकफोरा जमा खालामनाय रांनि सिकिउरिटिखौ गेरेन्टिबो होयो। 2024 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय जायफोर बे बिथांखिखौ लादों बैसोर 8.2% सुद मोनगोन। बे बिथांखिखौ लानो थाखाय 1,000 रां जमा खालामनानै जागायनो हागोन आरो बेखौ 5 बोसोरनि थाखायल' रां जमा खालामनांगोन। बे अनसुंथाइखौ लानो गोसो दंब्ला पस्ट अफिसाव थांनानै SCSC एकाउन्टखौ खुलिनो हागोन आरो बेनि सोमोन्दै गुवारै सोंनानै लानो हागोन। लाख आइजोफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। लाखपति बायदेव आसनिनि फर्म जमा होनाया दिनै एबा 6 मार्चआनो जोबथा सान। बेनि उनावनो लाख आइजोफोरनि एकाउन्टआव 10,000 रां हाबसिगोन।
बेनिखायनो जायफोर दासिमबो लाखपति बायदेव आसनिनि फर्मखौ आबुं खालामाखै अब्ला थाबैनो आबुं खालामनानै पन्चायत अफिसाव जमा हैदो। 6 मार्च एबा दिनैनो फर्म जमा होनायनि जोबथा सान। चिरां जिल्लानि सिडली खासिकत्रा गोजौ फरायसालियाव नेसिड फान्डनि गेजेरजों 8 कौटि रांनि बिल्डिं लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनना होयो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। आसाम सरकारा बिकास यात्राखौ बिथा खालामनानै रायजोनि मोनफ्रोमबो बियाबाव जौगानाय खामानिनि अन्थाइ खाम्फा आरो लुफुंजानाय खामानिफोरखौ बेखेवना होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबादिनो चिरां जिल्लानि 31 नं सिडली बियाबावबो जौगानाय खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय आरो लुफुंजानाय खामानिफोरखौ बेखेवनाय हाबाफारिखौ मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मावफुंना होयो। माइक्र' फाइनान्सआव लन लानाय आइजोफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गोनांथार फोसावनाय। आरोबाव रायजोनि 5 लाख आइजोफोरा माइक्र' फाइनान्स सुदनिफ्राय रेहाय मोनगोन। लक सभा बिसायख'थिनि उनावनो 5 लाख आइजोफोरनो माइक्र' फाइनान्स लननि रेहाय होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होदों। रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरा सरकारनिफ्राय गोबां सुबिदाखौ मोननो हागोन। रेशन कार्डनि गेजेरजों मा मा सुबिदा मोननो हागोन बेखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होदों। जायफोरना रेशन कार्ड दङ बैसोरो अरुण'दय आसनिखौ मोननो हागोन। रेशन कार्डनि गेजेरजों इन्सुरेन्स मोनगोन नखरनि गाहाय सुबुङा। जुदि नखरनि गाहाय सुबुङा जाब्रबथायजों जिउ गोमायो अब्ला इन्सुरेन्स कम्पानिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। रेशन कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै संग्रा गेस मोननो हागोन। लोगोसे रेशन कार्डनि गेजेरजों मोनफ्रोमबो नखरनि सुबुंफोरानो बोसोराव 5 लाख रांनि देहानि फाहामथाय लानो हागोन। गोदानै 3 लाख आइजोफोरा अरुण'दय आसनिखौ मोननो हागोन। बैफोर गोनां बाथ्राफोरखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।